गेलेमुनि मोनसे गोनां रादाब बिटिआर सरकारा गेलेमु बिथिङाव जौगाहोनो थाखाय गोबां हाबा मावनायखौ जों नुनो मोन्दों। बेबादिनो फिन आरोबाव बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खेलो इन्डिया वुमेन्स उसु लीगनो 1 लाख रां हेफाजाब होदों। नेशनल युसु जजेस आरो कोच उदांस्रि नार्जारिनि नाजानायाव बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ सिगाङाव खोथा होनाय बादियै 1 लाख रांनि रांखान्थि हेफाजाबखौ आसामनि खेलो इन्डिया वुमेन्स उसु लीगनि बिबानगिरिफोरनो माहारियारि थाखोनि जज आरो कोच उदांस्रि नार्जारिया गथायनानै होयो। खोथा होनाय बादियै रांखान्थि हेफाजाब हरनायनि थाखाय माहारियारि थाखोनि जज आरो कोच उदांस्रि नार्जारिया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'खौ आर'नाइजों मान बावदों। लोगोसे आसामनि खेलो इन्डिया वुमेन्स उसु लीग एसोसिएशननि सोद्रोमाफोरा बिटिआर सरकार मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो हेफाजाब होगिरि नेशनल उसु जजेस आरो कोच उदांस्रि नार्जारिनिसिम साबायखर जासिहरदों। 8 जुन खेलो इन्डिया वुमेन्स लीगत बिटिआर गभर्नमेन्टर পৰা আমাক 1 লাখ টকা দিয়াৰ কথা কৈছিল স্প'ৰ্টছ CM মিষ্টাৰ দাৱৈছা বৰডাঙৰীয়াই। আজি আমাক তেওঁৰ কথা ৰাখি আমাক 1 লাখ টকাৰ চেক এখন দিছে। তাৰ কাৰণে আমি অসম উচ্চ সন্থাৰ তৰফৰ পৰা তেখেতক ধন্যবাদ জনাইছোঁ। লগতে বিটিআৰ গভৰ্নমেণ্টক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু বিটিআৰৰ গভৰ্নমেণ্টৰ লগত যোগাযোগ কৰি কোকৰাঝাৰ জিলাৰ উচ্চ এছ'চিয়েশ্যনে আমাক যিখিনি সহায় কৰিলে সেইবাবে আমি কোকৰাঝাৰ জিলাৰ সকলো বিক্ষোভৰ লগতে উদাংশী নাৰ্জাৰীকো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। আমি তেওঁলোকৰ সহায় সদায় কৃতজ্ঞতাৰ হিচাপে স্বীকাৰ কৰিলোঁ।